खोनाबायना दाउखौबो गाबबाय मा खालामनो नांगौसै आंनोलाय दाउखौलाय आबाहाय आंनो दख'ना नांगौमोन दाउखौआ दख'ना गाननो बिदों नामा दख'ना नांगौ आंनो दख'ना बैसागुआव गाननानै मोसानो हाबाब दख'नायानो जाब दं आरोलाय मा दख'ना नांगौ जाखो नोंनोलाय फुराना मडेलनि दख'नाफोरसो बेफोरलाय गोदान दख'ना ओंखारदों बेफोरखौसो गानगोन आं दख'नायाबो फुराना अल थायोना गोदो गोदायनिफ्रायनो आबैनि आबौनिफ्रायनो गोदो गोदायनिफ्रायनो बेफोरबायदि दख'ना सोलिबोदों आगर गुबै दख'नाफोरा दाउसा मोख्रेबफोरा दा बेफोरो गासिबो फुराना मडेलसो जाजोब्बाय नामा बेफोर फुराना मडेलसो जाजोब्बाय बिदि होननानै बेफोर आगरफोरखौ खोमाजोबसिगोन नामा बिदि नङा जायखिजाया बे गाननाय दख'नाखौलाय बेसेथो गानो बेनिखायनो एसे बेलेग डिजाइननि दख'ना नांगौ आरोहाय बेलेग डिजाइन दख'ना बेलाय बै बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरा हेलेना मोना फुजि मोना जे गानोना बेबायदि दख'नाखौ नांगौ आंनो माबायदि दख'ना बेफोरलाय जायखिजाया आंनो फैसा हर आं बायनानै गानगोन अनेक खामानिफोरबा मावनो दांनो रोङा दख'ना नांगौनो दख'ना होआ आंनो दख'ना जि दं बेखौनो गान दाउखौ गाबदोंनो बैसागु फैसिगोननो दख'ना गोदान नांगौ फुजि गाननाय दख'ना हेलेना गाननाय दख'ना जि दं बेखौनो गान मिथिबाय जोंफोरा गोदो दख'ना गांसेखौनो बोसोरनै बोसोरथाम गाहाम गानोमोन मिथिबाय नोंसोरनोसो दा दख'ना गांसे मोनस्लाबना आरो गांसे नांबावगौ मोना दख'ना सख'ना जि दख'ना दं बेजोंनो बैसागु मोसानोबा मोसा नोंसोरनि गोदोनि दिना गैलाथ' दा दिना सोलायबाय बेनिखायनो गांसेल' दख'नाया थोआ जोंनो गांनै गांथाम नांगौ जायखिजाया आंनो दख'ना गांनै बायनो फैसा हरनांगोन फैसा बिफां गायना दोनखानायखाय खानानै हरनि आं फैसा नांगौ दख'ना बायनो नाफामा थाब दे नाफाम जाबाम आंनो फुजि गाननाय दख'ना हेलेना गाननाय दख'ना नांगौ खि नांगौ होमबासो खामानि मावगोन आं नाफाम जाबाम देया हाबाब दख'नायानो थोआ जाहैबाय ना ला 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 लु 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 ला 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 मा जाखो बेलाय मा जादों मा गाबलाबायदों गथ' मोजाङै खिथागोन ना मानो गाबदों ना सोरबा बुनानै हरदों थांनो आं बुहैनो खोन्थालाय सोर बुना हरदों नोंखौ मानो गाबदों खोन्थागोन ना मोजाङै सोर बुनानै हरखो नोंखौ मानो सोगाबलायखो बिनानावखौलाय आं रायदों आं बुदों बेखौ थिगसे जोग्लि गाग्लि बुदों आं आयौ फिसाखौलाय मानोसैहाय बेलाय सब समाव आंखौ मानो दाय होयोब्रा आंखौ मानो दाय होयो नों साजा मानो गाबदों सोंनो हाया नामा आंबो बेयाव सोंगासिनो दं खोन्थायाखैबा बाय गाबगासिनो आं बुआबा हाजोंनो पेपु होनगासिनो न'खाय मा जादों सोरबा माबा बुंदों नामा आंनो बर' फिल्मनि एक्ट्रेसफोर गाननाय दख'ना नांगौ आंनो दख'ना नांगौ बैसागुआव गाननो बगासिनो बुगोनलाय दख'नानि थाखाय साला मानसिजों बुना हरजानाय थां माथो जि गाबला बायदोंलै गोदाव सोरावनो मानोथो गाबनांगौ जाखो दख'नानि थाखायनो बिदि गाबबाय मालायफोरा गोदान दख'ना लाजोब्बाय आंहासो गैया आंबो थांफादोंमोन दख'ना बायनायाव मालाय जि दामिनि दख'ना बायदों मा बडिगार्ड नामा नोङो नोंखौलाय सोर थांफानो खोन्थानाय मालाय दख'ना बायनायाव आंबो थांफादोंमोन आरोहाय मालाय दख'ना बायनायखौनो नायनो नालाय मोजां दख'ना बायबाय नालाय आंबो लुगैबाय आरो हागोन दे जागोन गाबबाय थानांला बायनो हागोन दे गाबोन लानानै थांगोन आं बाजाराव नोंखौ आंनोलाय मानो नांगौसै नों दख'ना गानगोन नामा आंनोबो बाइकआव थाव सोनो फैसा नांगौ दासिम लाजिथाराबो बिमानिफ्राय थाव सोनो फैसा बिग्रा होमबालाय नोंलाय माथो दख'ना बायना होनो नागिरदों बे उन्दैसिन नालाय बेनो होनोसै आरो गांसे आं गिदिरबा आं मानसि नङा नामा बे उन्दैखाय बे बांसिन स्पेसियेल नामा आच्छा बर' फिल्मनि एक्ट्रेसफ्रा थैबा नोंबो थैफागोन नामा बिसोर बिस मुलि लोंबा नोंबो लोंफागोन नामा बिसोर जि दख'नाखौ गानगोन नोंबो बेखौनो गानथारनांगौ नामा हागोन दे जागोन गाबबाय थानांला गाबोन गांसे लानो हागोन आयै पलिटिकेल गेलेलाय माथो नोंलाय सासेखौ अनो सासेखौ ना फाग्ला बिमाफोरनि थाखाय फिसाफोरा गासिबो समान आं गासिबो अनो मिथिबाय बे उन्दैसिन नालाय बेनिखायनो बिनो होनो नागिरबाय आरोहाय बुजिजोबो आं बारा खोथा बुङा थगायब्ला दोनजाग्रा बुस्थु नंलालै बेयाव मा राजाया हिनजावसाखौ बांसिन अननाय आंखौ थाला लां बे न'आव खारजां नोंनि खारनाया खारजानो लुगैलायबाय नामालै आंखौलाय बिमायालाय बैसागुआव सोरानिबा न'आव थांनानै थाहैगोनलै बड'लेण्डफोराव सोरबा लिंहरलाय आंखौ माथो बिमाया सेसे खालामथारबाय आंखौलाय गोमाना थांसैलै मास मोनसेसो नायगिरगोन ना नायगिरा नायनि र' आं बे नोंनिफ्राय ओंखारबोबाय दै रावबो नायगिरखानाङा आंखौ
नोंना डिउटिया खालि अमा आदार होनायल'थार नामा माथो बुंनो आरोहाय अमा आदार होनाय अफ्रि लायनाय गुन्दै रोगानाय थास' रुनानै होनाय बेल'सै आरो आंनि खामानियालाय हा नोंहालाय मानोथो फैयामोन जोंहानाव माबाहाय बिमाजों नांलायदों आं दिनै आयु मानो नांलायखो बिमाजोंलाय माबाहाय बैसागुनि दख'ना बिदोंमोन होआनो माबाहाय गावसोरनि गोदोनि काहानिफोरखौसो खोन्थालाबायनो नागिरो जों गोदो दख'ना गांसेखौनो बिदि खालामोमोन बिदि होननानै माबा रामायण महाभारतसो खोन्थालांनो नागिरो जोंनाबो बेनो आरो माबा मोनसे बुंबाथाय गोदो गावसोरनि खस्थ' जानाय काहानिखौल' खोन्थाथारो बेनिखायनो नांलायना फैबाय आं फै न' सिङाव जिरायफै बेहाय न' सिङाव थांलाया नैबे बाहेरावनो जिरायगोन दे मालायफोरबायदि दामि दख'नाबो गाना माथोहाय आंलाय दख'नाखौबो बोसोराव खेबसे खेबनैल'सो मोनो बेखौनो बिराद होसोनाय बायदि जि बखिखायो आंना बिमाया इन्सटाग्राम फेसबुक नायबाय बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरनि दख'ना गाननायखौसो दा नुबाय मानसिफ्राबो जि शेयार खालामलाबायो बेफोराव दा नुस'नो आंहाबो नाया नंबाबो मोजां नुबाय आं दख'नाखौबो माबा फसायबाय ना बिमाया होआनो है आंनो दख'ना जाबानो जाबायहाय सोरबा मालायफ्रा गाननानै खिथिबाबो लुगैयाहाय आंना जायखिजाया मोनबानो जाबाय आरो जिखौ मोनो आं लुगैयोहाय मालाय जि मोजां गानदों बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरा गैया आंहासो नायबाय था